खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटुब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। थांनाय 2023 आरो 2024 मायथाइनि रांबावजानि गासै 800 कौटि रांफोरखौ बिथांमोनहा बाहायजोबनो हायाखै। बे रांनिनो 140 कौटि राङा दायो थांफिनसिगोन। एनडिएफबिनि बारग' सोद्रोमाफोरखौ दायो बिथांमोनहा खैफोदाव खोख्लैनानै सरखार सालायबाय थादों। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों एमसिएलए प्रेस मोसाहारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2024 आरो 2025 मायथाइनि रांबावजाया दाखालि थांनाय जुन दाननि 18 आरो 19 अक्ट'खालि जोबनानै थांबाय। जायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा रांबावजा जाबाय थानाय समाव आथिखाल सरखार दैदेनबाय थानाय प्रमद बर' बिथांनियाव गोबांथार सोंथि सोंदोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोनहा मोनबो सोंथिनि दासिमबो फिननाय होनो हायाखै होनना बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे बिथाङा बे बाथ्राफोरखौनो मैया खौरां मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम बुंथिनानै हरदों दि थारैनो प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआ दायो सरकाराव फैनायनि उनाव गोबां डेभेलपमेन्ट जाबाय, गोबां जौगाथाय जाबाय आरो बायदि जौगाथायनि खामानि मावदों होननानै बुंबाय थादों। नाथाय बेफोरो रायजो राजाफोरखौ मोनबो खामानि मावाखै। अदेबानि बिथांमोनहा गासिबो खामानिखौनो थगायनानैसो मावगासिनो दङ। बेनि अनगायैबो दायो बारग' एनडिएफबिफोरनि 240 केसफोरखौ बिथांमोनहा फोजोबबाय होननानै बुंदोंमोनब्लाबो नाथाय दासिमबो थांनाय बोसोरनिफ्रायनो बे केसफोरनि लिस्टफोरखौ बिनायाव दासिमबो दैथायहरनो हायाखै। अदेबानि रायजो राजाफोरनो खोन्थानानै होनो हायाखै। बेनि अनगायैबो बिटिसिआव 2023 आरो 2024 मायथाइयाव रां बाजेट खालामनाय बे रां बाजेटनि गासै 800 कौटिनि राङाव बिथांमोनहा 140 कौटिखौ बाहायनो हायाखै। अदेबानि बेबायदि बाहायनो हायाब्ला बोरैहाय बिथांमोनहा बिटिआर ओनसोलाव जौगाबाय होननानै बाथ्रा बुंबाय थादों। बेनि अनगायैबो बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जादों दायो एनडिएफबिनि बारग' सोद्रोमाफोरखौ बिथांमोनहा थगायनानै अदेबानि खैफोदाव खोख्लैनानै सरखार खुंगासिनो दं होननानैबो बिथाङा गोख्रों दाबि दैखांनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा मैया कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि खुंगा 50बाथि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै राभा दिबस सानखौ गाजा गोमजायै चिरां जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव फालिनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे फालिनायाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिजों लोगोसे गुबुन हारि माहारिनि मानिजाथाव बारग' दैदेनगिरिफोर आरो समाजनि जायफोरा खामानि मावलांनाय बिथांमोनखौ गाजा गोमजायै बरायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे बरायजानाय सुबुंफोरखौ थाबैनो सरखारनिफ्राय नांगौ समाव थि समावनो बिथांमोननो अनसुंथाइजों लोगोसे थि रोखोमनि अनसुंथाइ होनो थाखायबो बिथाङा खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों दि दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदिनो हारि माहारि गुबुन राव हारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ नोजोर बोनानै बेबायदिनो सुबुं माहारिनि थाखाय जोबोद गोग्लैसोनाय हारि माहारिफोरनि थाखाय खामानि मावलांनाय अदेबानि कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि रुंसारि सानखौ लोब्बा लाखिनानैनो बे सानखौ फालिदों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो बे फालिनायनि गुबै थांखिया गुबैयै गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव खौसेथि लाखिनाय आरो खौसेथिखौ जेब्लाबो जेरैबो जे समाव नांगौ बे समावनो खौसेथियै थाबाय थानो बिथांमोनहा खावलायनानैनो बे थांखिखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सावरायनाय हाबाफारियाव गुबैयै बर' माहारिनि बारग' दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन हारि माहारिनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ मैखोमै जाफुंसार होदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव मैया गुबै आलासि अदेबानि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर अनिल बर' बिथाङा। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङाबो बर' हारिजों लोगोसे गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोबांथारै खौसेयै थानांगौनि थांखिखौ नोजोर बोनानै गोबांथार बेसेन गोसा बिबुंथिफोर होलांदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों दि थारैनो बे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखियानो जाबाय बर'फोरजों लोगोसे गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ अरायसम लाखिबाय थानाय होननानै बुंथिनानै होदों।
बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मैया मोनसे मिटिं जानानै थांदोंमोन, जेराव बे सावरायमेलाव गुबैयै पिडब्लिउडि, एग्रिकालचार, फाइनान्स, एजुकेशन, डब्लिउपिटि, प्रिन्टिं, स्टेशनारि, जिडि, पार्सनेल, सिनेमा, थियेटार आरो गुबुन गुबुन बिफानफोरखौ लानानै गासैबो बिफानफोरखौ नायफामनायखौ नोजोर बोनानैनो सावरायलायनाय जादों। लोगोसेनो बिथांमोनहा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो थांनाय बोसोर 2023 आरो 2024 मायथाइयाव आद्रा थानाय खामानिफोर आरो 2024 आरो 2025 मायथाइयाव खामानिफोर मावनो गोनां बेफोरखौ गासैखौबो मावनायनि थाखाय मोनसे नायफामनाय हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव बे हाबाफारिखौ गुबैयै चन्द्रपारायाव क'क्राझाराव खालामनाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजों बिथां प्रमद बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बेफोर हाबाफोरखौ बिटिआर सरकारा दायो आबुङै मावफुंगोन आरो बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि गासिबो मोनथायफोरखौ मोनहोनायानो बिटिआर सरकारनि गुबै थांखि होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। कक्लाबारि लाइमोन बिपिएफनि आफादगिरि सोमावसार बर'आ गोजाम बिलखौ लानानै अदेबानि गावनि UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानायखौ नोजोर बोनानै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा रोखाथि फोरमायना होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथां सोमावसार बर' अदेबानि कक्लाबारि ब्लक लाइमोन बिपिएफनि आफादगिरि बिथाङा थांनाय 12 जुन खालाराव क'क्राझारावनो बिथाङा थारैनो UPPL राजखान्थि दोलोआव हाबदों होननानै मोनसे समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार गोसारदोंमोन। लोगोसेनो बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो UPPL राजखान्थि दोलोआव हाबदोंमोन होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनाय जादोंमोन। नंगौ, बेखौ लानानैनो बिथाङा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनाय जायोदि थारैनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिनानै होदोंदि गुबैयै बिथाङा 12 जुन खालि गावनि गोजाम खामानि मावनायनि माखासे बिलफोरखौ मोननो थाखायसो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि खाथियाव थांदोंमोन। बे समावनो बिथाङा जबरदस्ति गावखौ UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाहोदों होनना बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथाङा UPPL राजखान्थि दोलोआव माब्लाबाबो जयनिं जानो गोसो गैया। बेनिखायनो दायो फिन बिपिएफ राजखान्थि दोलोआव फैफिननानै बिथाङा बे बाथ्राखौ रोखायै बुंथिनानै होदों दि थारैनो सिगाङावबो बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानैनो खामानि मावदों आरो उननि समावबो बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि दोलोनिनो जानानै खामानि मावलांबाय थागोन होनना बुंथिनानै होदों। फैबाय थानाय नबेम्बराव जानो गोनां पन्चायत इलेक्शन, 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि इलेक्शन आरो 2026 मायथाइयाव जानो गोनां आसाम एसेमब्लिखौ नोजोर बोनानै बिजेपिखौ आसामनिफ्राय बोखारहरनांगौखौ थांखिनानै दानिफ्रायनो हाबाफारिया जागायबाय। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों तृणमूल कंग्रेसनि सासे दैदेनगिरि रिपुन बरा बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया तृणमूल कंग्रेसनि सिलाफोथाराव जानाय मोनसे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बे बाथ्राखौ गोख्रों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों, जेराव मैया तृणमूल कंग्रेसआव गुबैयै जयनिं जादों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 500निबो बांसिन सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोनहा। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदोंमोन आसाम प्रदेश तृणमूल कंग्रेसनि दैदेनगिरि रिपुन बरा बिथाङा। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होदों दि थारैनो फैबाय थानाय नबेम्बराव जानो गोनां पन्चायत इलेक्शन आरो 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि इलेक्शन आरो 2026 मायथाइयाव जानो गोनां आसाम एसेमब्लिनि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै दानिफ्रायनो आसामनिफ्राय बिजेपि राजखान्थि दोलोखौ बोखारनांगौखौ थांखिनानै हाबाफारिया दानिफ्रायनो जागायबाय होनना बुंथिनानै होयो। बेरगाव दख'रा दुलाराय राभा फरायसा आफादनि बानजायनायाव मैया राभा सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोनहा गुबैयै कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि मुङाव मोनसे मुसुखा बेखेवनायजों लोगोसे बिथांनि मुङाव मोनसे अडिट'रियाम बेखेवनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खुंगा 50 कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि रुंसारि सानखौ लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदिनो आसामाव राभा दिबस सान फालिनायजों लोब्बा लाखिनानैनो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो राभा दिबस सानखौ फालिबोनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बेरगाव दख'रा राभा फरायसा आफादनि बानजायनायाव गोबांथार हाबाफारि लानायनि गेजेरजों
थारैनो राभा दिबसखौ फालिनाय जायो आरो बे हाबाफारियावनो मोनसे कलागिरु विष्णु प्रसाद राभानि मुङाव मुसुखा बेखेवनाय आरो बिथांनि मुङाव लुफुंनाय मोनसे अडिट'रियाम हलखौबो बेखेवनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो मख'जाथावदि बे हाबाफारियाव कलागुरु विष्णु प्रसाद राभानि मुसुखाखौ बेखेवनानै होफैयो गुबैयै आसामनि सासे मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्ग बिथाङा। लोगोसेनो बे हाबाफारियाव गोबांथार राभा फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो राभा हारि माहारि आफादफोरनि गोबांथार आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफैनानै जाफुंसार होदों होनना मिथिनो मोननाय जादों।